Hello friends, बरायबाय Bodo Job.1 official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। दा फाइनाली बिग आपडेट आसाम पुलिसनिफ्राय बैसागु टाइमावनो नोंथांमोना फाइनाली मोनमारबाय बेनो जाबाय अफिशियेल नोटिस। दा बे लोगोफोर अफिशियेल नोटिसआ मा जों बेखौ नायगोन जोङो बे PDF फाइलखौ डाउनलड खालामसै। स' नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान Bodo Job.1 साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोननो। दा बेनो जाबाय अफिशियेल नोटिसआ Gr.1 बेनिफ्राय फरेस्ट गार्डआव जाय नोंथांमोना एग्जाम होदोंमोन दाखालि। दा लोगोफोर नोंथांमोना एग्जामा जादोंमोन नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय 2 एप्रिलाव मोनसे बेनिफ्राय 9 एप्रिलाव मोनसे जेरावनाखि Gr.1 आरो कनस्टेबल दङमोन गार्डआवहाय। दा बे नोंथांमोननि थाबैनो टेस्टआ जागायसिगोन बे जाबाय नोंथांमोना 20 एप्रिलाव जागायसिगोन एन्ड बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन 16 एप्रिल जानाय लोगो लोगो। दा 16 एप्रिलाव काट अफ फैसिगोन फरेस्टआ Gr.1 आरो लोगोसे नोंथांमोननि गार्डआव। स' बेखायनो नोंथांमोना जेसेबां एग्जाम पास जागोन स' नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम जेसेबां काट अफ मोनदोंमोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव बेसेबांनिफ्राय काट अफ लागोन नोंथांमोननि थाबैनो टेस्टआव बेखौहाय जोङो डिसकास खालामगोन नेक्स्ट भिडिअआव आरो जेब्ला एडमिट होयो स' नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामनो दाबाव अब्लाबो नोंथांमोना दायो बेसेबां मोनदोंमोन एग्जामाव कमेन्ट्स खालामनो दाबाव। दा जायखिजाया नोंथांमोनाहाय 20निफ्राय वाकिं टेस्टखौ होनो मोनसिगोन थाबैनो टेस्टखौ जेरावहाय हिन्जावफ्रा 16 किल'मिटार आरो हौवाफोराहाय 26 किल'मिटार 4 आवार्सआवहाय नोंथांमोना थाबायनांगोन। दा बे नोंथांमोननि इन्टारभिउ डेटआ बा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय एन्ड बेनिफ्राय सिटिया बहा जागोन होनोब्ला स' गुवाहाटियाव जानायनि चान्सेसा दङ। दा जेब्ला जायो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन अब्लाबो 16 एप्रिल जानाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिटआव गासैबो डिटेल्सखौ मोनगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि बे गासैबो रिलिनि फाइनाल लिस्टआ 6 मेआव नोंथांमोनाहाय मोननाय जागोन एन्ड बेनिफ्राय 13 मेआवहाय नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननाय जागोन एन्ड 6 मेआव फाइनाल रिजाल्ट फैगोन आसाम पुलिसनि एक्साइज कनस्टेबल जेल अर्डार फरेस्टनि गासैबो नोंथांमोना मोनगोन हेल्थ डिपार्टमेन्टनिखौ मोनगोन। दा आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामना होगोन।